खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 29 डिसेम्बर 2022 बाराय बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बारग' NDFB आफादनि गोख्रों दैदेनगिरि बि नायजाब बिथांखौ बेलस्रि दखरा एबसु आफादनि गाग्लोबनाय जाथायखौ लानानै मिरु बनसु आफादा गोख्रों रावजों फिन जाथाय होदों। बनसु आफादनिफ्राय बुंनाय बायदिब्ला भारत हादरा मोनसे डेम'क्रेसि हादोर। बेहाय साफ्रोमाबो आफाद दानानै गावनि मोन्थाइखौ मोननो थाखाय सोमावसारनो हानाय मोन्थाइ दङ। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव बनसु आफादखौ दानो होनानै बाथ्राखौ रावबो आफादफोरा हमथानो हाया। दा बेखौ हमथानानै एबसुनि माखासे मावथिफोरा बि नायजाब बिथांखौ बुनाय जाथायखौ लानानै जोङो बनसु आफादनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारियो आरो बेबायदि गाग्लोबबाय थानाय जाथायखौ जुदि एबसु आफादनिफ्राय खालामबाय थानाय जायोब्ला बनसु आफादाबो सिरियै जिरायना थानाय नङा होननानै रोखा बुंथिदों। बिटिआरआव गंबा गोदान सिनेमा हलफोरखौ लुसिगोन। बिटिआर सोरखारा खोथा बायनानै USAआव हान्जानि दैदेनगिरि आरो बड' सावथुन मुलुगनि एक्टर जोंसां ब्रह्म बिथाङा फोरमायदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला आथिखालाव जोंनि गेजेराव गोजौ थाखोनि सावथुन दिहुननो हानाय डिरेक्टर ओंखारबाय आरो जोंनि गेजेराव एक्टिं खालामनो गोरों एक्टर एक्ट्रेसनि आंखाल गैया होननानै रोखा बुंथिदों। BTSनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामुलारि बिथाङा गोमाना दङ। बिथांखौ खौरांगिरिफोरनो नागिरनानै दिहुननो थाखाय बिबान होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बिथाङा बुंनाय बायदिब्ला हाग्रामुलारि बिथांखौ नागिरनो थाखाय आङो गारि होननानै फोरमायदों। US हादोरनि आरिजनायाव भारत हादरनि साथाम सुबुङा बरफनि दै जमा जाना थानाय लेकनि साजों थाबायना थांबाय थानाय समावनो बरफआ हरखाब बायना होनायाव बरफ सिङाव गोलैलांनानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय साथाम सुबुंनि मुङा जाबाय नारायण मुन्डाना 49 बोसोर बैसोनि, गकुल 47 बोसोर बैसोनि आरो हारिता मुन्डाना। बे जाबाय आइजो मानसि आरो बिसोर आरिजनायावनो थागासिनो दंमोन। त्रिपुरा रायजोनि BJP हान्जानि सासे ल'मेकारा मैया फुंनि समावनो एसेम्ब्लिनिफ्राय आजिरा लादों। बिथाङा त्रिपुरा बिधान सभानि बिसायख'थिनि दाननै दानथाम सिगांनो BJP हान्जानिफ्राय ओंखारनाय जाबाय। बिथांनि मुङा जाबाय दिबा चन्द्र। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रङिया ओनसोलाव सना मालाफोरखौ सिखावग्रा सन्देह खालामजानाय सानै दुथां सिखावखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। कामरुप जिल्ला पुलिस बिफाना गोख्रों सन्देहनि गेजेरजों बिसोरखौ एरेस्ट खालामनो हादों आरो बिसोरनिफ्राय गंसे 0.32 mm पिस्तल, गंसे 0.22 mm पिस्तल आरो गोथां गुलिफोरबो बोखांनो हादों। हमजानाय सानै सिखावफोरनि मुङा जाबाय आतिकुर इस्लाम आरो ताजमुल आली। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। छत्तीसगढ़ रायजोनि सासे ससियेल मिडियानि स्टारआ गावनि न'नि टेरेस सायाव दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। उनाव गोथै सह'खौ न'खरनि मानसिफोरा नुनो मोननानै पुलिसनो खौरां हरनाय जायो आरो पुलिसआ गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जादों। न'खरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला गावसोरनि फिसाजोआ मानि थाखाय थैखो, सोरनि जाहोनाव थैखो बेखौ रोखा खालामनो हाया होननानै बुंथिदों। थैनाय ससियेल मिडियानि स्टारनि मुङा जाबाय लीला नागवानसी। उत्तर प्रदेश रायजोनि माव जिल्लानि सिङाव थानाय शाहपुर गामिनि गंसे न'खराव गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनायजों न'खर मोनसेनि बिमा आरो बेनि 4 गथ'फोरा अरजों खामथाब जानानै अबथिरायै जिउ गोमादों। रिपर्टनि बायदिब्ला ओंखाम संग्रा न'आव ओंखाम संग्रा स्ट'भनिफ्राय अरा खामनानै बे जाथाया जादोंमोन। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि फंबायआ जोखोम जादों। कर्नाटका रायजोनि माइसुराव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जानानै हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि फंबाय प्रहलाद मदि बिथाङा जोखोम जादों। बिथाङा गावनि न'खरनि मानसिफोरजों माइसुर फारसे थांबाय थानाय समावनो बे जाथाया जादोंमोन
आरो बे गारि सिङाव प्रहलाद मदि बिथांनि बिसि आरो बिसोरनि गथ'फोरबो दंमोन। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।